सर, मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ। वो 2003 10 फरवरी का एकॉर्ड और ये 2027 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ। जोंना बागुरुम्बा मोसाखावरिफोरा मैया मोसानानै फैबाय, मोजां जाफुंसारबाय। जाय मोसादों आरो मोसानानै दिन्थिदों बयनिबो थाखाय गोजोननाय थेंक इउ जासिहरबाय रायजोफोर। जिखुनु हक बे मोसानायाव जोंनि हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो, मा बिबुंथि होखो, नैबे भिडिअनि गेजेरजों नुजोबो नोंसोर फुल डिटेल्स रायजोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायलां, बुजिनाय नङा। आरो जाय गोदान भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालाम रायजोफोर। जेसे हायो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो। भिडिअखौ फुल नायजोब। हाग्रामा सारनि माखासे बिबुंथि स्पिचफोरखौ माखासे रायजोफ्रा बिराद मोजां मोनो आरोखि बिथांनि मा बिबुंथि होनायखौ। जिखुनु जाया रायजोफ्रा नायलाजोबबानो जाबाय आरो गोदाना साबस्क्राइब खालामना हो। नोंहा एसे बुजिनाय नङा। आरो जाय मोजां मोनदों कमेन्टआव हर। नायलांदो रायजोफोर भिडिअखौ। सर, मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ। वो 2003 10 फरवरी का एकॉर्ड और ये 2027 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ, इसमें थोड़ा और इम्प्लीमेंटेशन का बाकी है। उसको करना है। तो मैं रिक्वेस्ट करता हूँ সেইখিনি কথা। আৰু আমাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া আছে, হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আছে। আপোনালোকে ইহঁতৰ ভাষণটো শুনিব চবেই ইচ্ছা আছে। आमिथ' हदाय पाइ आसु पाम, आंखौ जेब्लाबो लोगो मोनबाय थागोन, सिन्था खालामनांगौ गैया। दिनै जों बयबो जयैनो रंजानि। आं बेखौनो बुंनानै खुलुमनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय गोजोन्थों। थेंक इउ।